Hello everyone, गासैनिसिमबो good morning आरोना गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय आरो आं दायो दिनै मा बार रबिबार नालाय दिनै आंनि डिउटिबो गैया डिउटि गैयैलाय आङो दाबसे जायगायाव बेरायहैनो नागिरदों बे दाबसे जायगायाव बेरायहैनायखौनो आङो दान्दिसे नोंथांमोननिसिम शेयार खालामनो सानदों अन्नानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो नायनानै लास्टसिम भिडिअखौ नायजासिम नायखांनानै भिडिअखौ मोजां मोनोबा अन्नानै लाइक आरो कमेन्ट खालामदो माबायदि नांखो आरो गोसोब्ला शेयारबो खालामनो हागोन नोंथांमोना आरो मोनसे खोथा नोंथांमोना जाय आंनि चेनेलाव गोदानै फैदों अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थ'दो बिदिब्ला नायलांबाय थादो फैयै दायो फाइनालि आङो जायगा सफैबाय नोंथांमोना खालि आंजों नायफालांबायल' थादो एबा आंजों फैफाबाय थादो फैनानै नायलांफाबाय थादो आरोना माबायदि नाङो माथिं गिदिंदों आरो मा नायदों नोंथांमोना बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय बिथिंजाय ना बोखाङो आरोना नैबे जेजों ना बोखाङो नैबे सागर आरोना सागर बैथिंबो मोनसे दं आरोना नैबे साइडजोंबो मोनसे दङ बेयावबो ना बोखाङो ना बोखांग्रायानो गोजाखा फिसा फिसा बटफोरबो दं ओइ नै जुम खालामना देखायदों आं नाय बेजों मोनसे मा होनो बट आरोना थांगासिनो बेबो मानसि थिखाङो जायगा फिदिङो आरोना बेयाव गाखोयोबा 100 थाखा लायो सासेयाव 1 घन्टाल' फिदिङो 1 घन्टायावनो 100 थाखा लायो जों गाखोआसै आरोना नै बिथिंजाय ओरैजाय लामा सेर थाबायगासिनो दङ बे सेरजोंनो सागरबो दंखायो आरो दैयाबो नै बिसोरो बेयाव भिडिअ बानायबाय थादों बांसिन बेयाव आरो मा मोनसे खोथा आरोना बांसिन बेयाव जरासो फैयो दै गोसथोलायनाय गोनांफ्रा जरा बांसिन फैयो नै बे सिंजोंबो दै बारनलायदों माथो अखा बाराना देग्लाय अखा बाराखायनो बेफोरबायदि दैया जेरैबो जाजोबना दङ सागरखौथ' मा होनबावनो ओरैबायदि देरदों आरोना ओरै सिगां खैदा देखायगासिनो दं आं दसे उनाव नोंसोर नायबानो जाबाय माबायदि दावखोनानै दङ ओरैबायदि देरदों आरोना बुंख' हाया आरो नैबे समाव अखाबो फैबायमोन दै अखाबो फ्रि बिराद हादों दानो गारो दानो हायो बिदि जाबाय थादों आरोना नैबे समाव अखा थाइफ्रिबायमोन बिराद अखा थाइफ्रिदों बेयाव आं अबाव थागोन अबाव थाया आंथ' साथाबो लाना फैखायाखै साथा लाना फैयाखै नालाय आङो नैबे दंफां नुदोंना बिनि सिङावनो आङो दसे थानोसै होनना सानबाय आरोना मानसिफोराबो बिदिनो बांसिनानो मालाय साथा लाना फैदों आं साथा लाना फैयाखै बेथिं बारबो फैगासिनो दं बार बारनायजों जाबजों एकदम अखाया थाब फैयो आरोना बार फैनायखाय बिथिंजाय सानै फैगासिनो दं सिख्लाफोर थांबानो नायबाय आरोना दिनै जों सिख्लाफोरखौनो मा खालामनो आरोना सिंगोल मानसि नालाय रावबो गैया नालाय सिख्लाफोरखौनो नायथिंबाय होननांसिगोन माथो होनबावनो आरोना टाइम पास समावबो थानो मोजां नाङा ओंखायनो रुमाव थायोबाथ' उन्दुबाय थानायसो जायो उन्दुनानै गावनि देहाखौनो माबा बेमारि बायदिसो मोनो ओंखायनो जोङो बिदिनो दसे सम गिदिंनो होनना फैबाय लोगोसे नोंथांमोननोबो दान्दिसे शेयार खालामनो होनना सानबाय बेनिखायनो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो जोबाखै दाबो भिडिअआ दंबावो गोबाङानो आरो देखायलांबाय थागोन आङो नैबे समाव आङो अखा हादोंमोन ना अखा हानायखाय जेरावबो थाङाखै नैबे दंफां नुदोंना बे दंफांनि गुदियावनो आङो हाबनानै दंगासिनो दं आरो दायो बे दंफां सिङावनो हाबनानै दङ आङो अखा गारजासिम दसे सम बेयावनो थाबाय आरो गसंनानै साथा लाबोआखै नालाय दंफांनि सिङावनो थाबाय आरो थेवबो अखा सिदों एफा एनै सिदों आरोना होमबाबो माथो खालामनो आरो खाथियाव न'फोरबो गैया हाबना थानो हानाय न' गैया बेनिखायनो बेयावनो दसे थाथ'बाय थाबाय आरोना आङो जेब्ला अखाया एसे खमायो अब्ला बेनिफ्राय ओंखारलांगोन होनना सानबाय आरोना आङो नै इसोरबो आंनि खाथियावनो नै दायो ओमफ्राय अखाया गैमारला गारथ'बाय दसे सम ओमफ्राय आं दैमा सेरजों फैफिनबाय नै दैनि दाहावखौ नायदो नोंसोरो माबायदि आरो नुबावगोन आरो सिगांखौ देखायबावगोन आङो नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोरो
माबायदि दाहार आरोना दैनि दावबोनायखौ नुदों नोंसोरो नायदो ओरैबायदि स्पिडआव फैयो आरोना खाथियाव थायोबा माने दैयानो बारस्रावलायो आरोना ओरैबायदि स्पिडआव फैयो नाय माबायदि मोसौ फाफ्लि ना मा होनो बिदिखौ मोसौ फाफ्लि बायदि जाना फैलायो आरोना गोजौ गाहाय बेखाय माने मोसौ फाफ्लि होनना बुंबाय आरो आं नोंसोरो मा बुङो मिथिया आङो जों बिदि होनो आरोना ओंखायनो बुंबाय आरो आं नै नायदो ओरै साइडजोंबो मानसिफोर गोबां मानसिफोर नायनो फैयो आरोना ओरैनो सानदेबाथाय बांसिन मानसि जायो अन्य बारावबो फैयो अन्य दिनावबो फैयो फैनाया फैबाबो माने एसेबां मानसि जाया आरोना बेयाव खिन्थु सानदेआव बांसिन मानसि जायो आरो बेयाव नायदो गिलु बालु ओरैबायदि दाहार माने ओरैबायदि बुख्रांना फैखायो आरोना दैया नै बेबायदि नायदो नायनो मोजां नाङो आरोना आरो दै सेराव थायोबा आरो थान्दा मोजां नाङो दाथ' गरम बोथोर बेनिखायनो दै सेरनि बारहावाया एसे आलादा जायो आरोना एसे मोजां नाङो आरो थानो नाय माबायदि दावबोदोंना दैया बिदिनो मा खालामनो आरोना दैफोरखौनो बिदिनो नायबाय बेसे देरदों बेसे देराखै बेफोरखौनो नायबाय लोगोसे जायगाबो गिदिंबाय एसे गोसोखौबो एसे मोजां नांबाय थाबायनाय हिसाबै एक्सारसाइस खालामनाय बायदिबो जाबाय आरोना ओंखायनो बिदिनो नैफ्राव नैयाव इसोरो ब्लग बानायबाय थादोंमोन नै बै सासेया बरमारा कसारि होनना बुङोना नै बेनो आरो मानसिया बिनि चेनेल दङ बरमारा कसारि होननाय बेबो ब्लग भिडिअ बानायफैदों नै बिथिंजाय नायदो बिथिंजाय नायदो नेरजे नाय जोमैजों दैजों सेम कालार नुखायो आरोना बोरैबा नायबा गोजौथिंबो दै बायदि गाहायथिंबो दै बायदिसो नुलायलाङो सेम कालार नुयो आरो अखाबो दोमैबाय थादों नालाय नै बिसोरो बेयाव मा सावरायलायबाय थादोंमोनथाय आंहा भिडिअ बानायनायजों मुखुब नालाय खोनास्लाबाखै बिसोरजों रायज्लायनायबो जायाखै आं भिडिअ बानायदोंमोन आरो बेफोरबायदिनो नैबे साइडजों नायोबाबो बिराद मोजां नुयोना जायगाखौ बा एकदम माबा दै सेराव थाबायबाथाय एकदम गोसोखौनो ओरैबायदि मोजां नाङो आरोना नों मा बुंबावनो आरो माबायदि फोरमायबावनो आं नोंथांमोननो ओरैबायदि मोजां नाङो आरोना नै बेखौ मा होनो नायदो बेबो मोनसे बटआनो खारदों आरो माबायदि खारोथाय आंबो मिथिया बेखौ बेयाव माबा हनै अर सुखांना होदों अर सुखांना होबाय ओमफ्राय हारसिंनो खारो साबिबो गैया दायो आङो फाइनालि नैबे भिडिअ क्लिपाव आङो दायो मा होनो बट गाखोदों आरोना बटआव गाखोबाय बटआव गाखोनायखाय बेफोरबायदि जेबोलाय मबाइलावनो बिजि सासेयाथ' अयथासार मबाइलावनो बिजि जिरायनो मोनाखै बियो जों सानैया जेनेथेन जिरायनो मोनबाय बेहाथ' जिरायनो मोनाखै नै दैनि साइडजों नायदो आं बटनिफ्राय खिरखिथिं भिडिअ क्लिप लानानै देखायदों नोंथांमोना नायदो माबायदि नुदों मोजाङानो नुयो आरोना इन्टारेस्ट
फाइनालि नैबे जरावा सफैबाय माने सफैसिगोन आरो लाखिनो नागिरदों दायो लाखिहां खालामदों माने जायगा मोनफैबाय आरो ना ओंखारसिगोन जों बेयाव जोबसाखा इनिफ्राय थांखालाबो इनिफ्राय आरो जों जे जायगानिफ्राय फैदोंमोन बे जायगायावसो थांफिनगोन आरो ना गिदिंनानै नैबेनो जोबथा आरो ना जों फैनाया गाखोबोदोंमोन नालाय जोङो बारा लाया भारायाबो 6 थाखाल' लायो सासेयाव आधा घन्टा बायदि फिदिङो आरो ना 6 थाखाल' लायो सासेयाव नैबेयाव लाखिबाय दायो नै दुरुं दिहुनदों दुरुंजों बै नाव गंसेयाव माने खाबथासिगोन खाबथानानै लाखिसिगोन आरो ना नङाबा दोरोदगोन ना खाबथायाबा ओंखायनो खाबथाबाय आरो ना दायो ओंखारसिगोन जोङो बेनिफ्रायनो नै लाखिबाय नालाय जोङो ओंखारसिगोन आरो ना दायो ओंखारनो मानसिफोरा गासिबो रेडि जाहांबाय दायो ओंखारसिगोन आरो ना नोंथांमोना नायलांबाय थादो आरो दंबावो भिडिअआ जोबथ'वाखै आरो दिन्थिबावगोन आं दसे सम नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जायगाखौ माबायदि नुयो माबायदि नुवा नायलांबाय थाबानो जाबाय नै ओंखारबाय दा आंबो फाइनालि दायो आंबो ओंखारबाय बर्डनिफ्राय बै बेक साइडआव नुदोंना बर्डआ नैबेनो आरो ना बर्डआ बेयावनो गाखोदोंमोन जोङो दायो ओंखारबाय आं ओंखारनानै नै उननि बेकग्राउन्डखौ देखायबाय थादों नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना माबायदि नुदों नायदो ओरैबायदि मोजां नुयो आरोना रियेलावथ' आरो साबसिनबावसो केमेरायावसो बिदि नुदों आरोना नङाबाथ' आरो रियेलाव साबसिनसो नुबावो जायगायाव फैथारनानै नायोबा आरोना मोजांबो नाङो आरोना जायगाखौ गिदिंनो ओरैबायदि मोजां नाङो नै सिङाव ओंखारफैबाय जोङो बिनिफ्राय बाहेरायाव ओंखारसिगोन नैबे प्लेटफर्म ना मा होनो टिकेट काउन्टारा दं आरोना बेयावनो सोरबाफोर बट गाखोयोबा नैबेयाव बे सिङाव हाबनानैनो टिकेटखौ दाननांगौ आरोना टिकेटखौ दाननानै गाखोदो आरो नै दायो जोङो ओंखारलांसिगोन नैबे ओंखारखाबाय अलरेडि बे सिंनिफ्राय ओंखारखाबाय बाहेराव ओरैजाय ओमफ्राय आउट साइडजों दैसा सेर सेर दसे सम बेरायबावसिगोन आरोना नैबे साइडजों दहायथ' सिगां हरैजाय बेरायना फैखाबाय दायो नै बिथिं बेरायसिगोन आरोना जोङो बिथिं बेसे गोबाव बेरायनाय जायो दसे सम गिदिंसै दसे सम गिदिंनानै न' फारसे गिदिंलांसै आरो न' फारसेथ' होनजाया रुम फारसे थांनांसिगोन বাল তো কৰবা তোক মোবাইলত চাই আছো কালবা ছোৱালীৰ লগতে খুন্দা খাম দেই বাল অঁ মইতো মোবাইলত চাই আছো না ছোৱালীটো উঠাই দিম নেকি
अनेक थाबायबाय आरोना दिनै फैयै नैसिम सफैबाय अनेक थाबायबाय आरो बेसे थाबायबावनो आरोना थाबाय आथिं रुमायजोब्बाय ओंखायनो आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानला आरो दसे सम एसे देखायबावनोसै बिनिफ्राय आङो रुम फारसे गिदिंनानै थांनोसै लोगोफोराबो लेंबाय बिराद गोबाव जाबायना गैयाबाबो जों 11थासोआवनो ओंखारबोदोंमोन दायो 3:30 जाखाबाय दा रुम मोनहैगौ मानि खैथा जागोन मिथिला दायो नै फैनानै दायो जोङो रुम मोनफैबाय नैबे जोंहानि गेट मा जोंनि गेट आरोना ओमफ्राय दायो थांगासिनो दङ आङो थांगासिनो नैबे जोंनि सिरि अयथासार पुरनाखा आरोना जोंना सिरिया नायथाव जाखाया आरोना ओरैबायदि पुरना नुबाय बादामालि खालायलायबाय नुबायना नाय अयथासार पुरना होमबाबो रुमा थानो मोजां आरोना मा बुंबावनो आरो नायदो फैनानै इसिम सफैबाय मा बुंबावनो आरोना दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आङो नै रुमबो सफैखाबाय दायो बे आं रुमाव फैगासिनो दङ रुम मोनफैबाय आरोना नै सासेयाबो नै लंपेन्ट गस्ला खुबाय जुथा खुबाय इयो फनाव बिजि बेस्राया तामान बिजि नुबाय मा खालामनो आरोना दायो रुमथ' सफैखाबाय भिडिअखौ आङो दिनै बेखिनियावनो फोजोबबाय आरो लोगो मोनगोन नोंथांमोना आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावगोन आरोना दिनै आं बेखिनियावनो फोजोबबाय आरो दायो फोजोबनाय दाथ' बारा समबो जायाखै दायो बुङोबा 4:30 जाबाय गुड इभिनिं होनांसिगोन गुड इभिनिं नोंथांमोननिसिम गासैबोसिमबो दे होमबा दिनैनि भिडिअआ एसेयाव जोब्बाय अके बाय बाय आरो मोनसे खोथा आरोना लोगोफोर आं मा बुंनो नागिरदों खोथाया बे जाहैबाय जाय आंनि चेनेलाव गोदान अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो मानो होनोबा बर'जों बर' एसे सापर्ट खालामलायदो आरो आंनि दिनैनि भिडिअसखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौ हायोबा शेयार खालामना होबानो जाबाय एसेनोसै बाय बाय